ISPL Season-1 2022 आ दिनैनिफ्राय उदालगुरिनि डिमाकुसियाव जागायबाय। खुलुमबाय बड'सानि स्टुडिअ'आव आं फामि ब्रह्म नार्जारि। गिबि खेबनि थाखाय सा सानजा भारतनि 6थि फारिलाइनि सिङाव थानाय मोन 10 काउन्सिलफोरखौ लानानै इन्टार-सेक्सुएल शेड्युल प्रिमियार लीग 2022 बादायलायनाया दिनैनिफ्राय जागायजेनबाय। दिनैनि गिबि जोलुर बादायलायनाया जागायनायनि सिगाङावनो बिटिआर काउन्सिल आरो डिमा हासाव काउन्सिलनि मावफुं सोद्रोमाफोरनि गेजेराव मोनसे लोगोआरि मेच गेलेनाय दिन्थिफुंनाय जायो। लोगोसे गेलेनाय हाबाफारिखौबो बेखेवनानै होलाङो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया। खुलुमबाय, नैबे समाव दंफैयो आङो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि मिनि स्टेडियाम जोलुर बादायलायग्रा फिल्डआव। दा नैबे समाव गोलाव समनिफ्रायनो जिहेतु प्रिपारेसन सोलिबाय थानाय इन्टार सिक्स शेड्युल प्रिमियार लीग बे जिथु जोलुर बादायलायनाय मोन 10 काउन्सिलफोरखौ लानानै दा बेनि जोलुर बादायलायनाया दिनैनिफ्राय जागायगोन। दा नैबे समाव बे जोलुर बादायलायनाया जागायनायनि सिगांनो माखासे मोननै बिटिआर गभर्नमेन्ट आरो मिज'राम गभर्नमेन्टनि जिथु इएम मावफुं सोद्रोमाफोर बिथांमोनखौ लानानै माखासे दिन्थिफुंनाय खेलाया बेयाव सोलिगासिनो दङ। दा नैबे समाव आं केमेरा पार्सन बिथांखौ जिथु दायो सोलिबाय थानाय जिथु जोलुर बादायलायनाय मोननै काउन्सिलनि जिथु इएम बिथांमोननि जोलुर बादायलायनायखौ आं दिन्थिनो थाखाय नैबे समाव बिथांखौ खावलायबाय थादों। खोब मोजां भाबै नैबे जोलुर बादायलायबाय थानाय बे मोजाङै मोजां सोलिबाय थादों होननानै जों नुबाय थादों। दा नैबे समाव मोननैबो हान्जानि गेजेराव नारा नाथा नाजालायबाय थानायखौ जों नुनो मोन्दों आरो लोगोसे नैबे समाव बिथांमोननि मोननैबो हान्जानि गेजेराव गलसेबो जालायनायखौ जों नुनो मोनाखै। आरो नैबे खेलाया जोबनाय लोगो लोगोनो जिहेतु दिनैनि गुबै खेला जानो गोनां बेयो जागायगोन। दा नैबे समाव जों नुनो मोन्दों माखासे बिटिआरनि गासैबो जिथु मावफुं सोद्रोमा इएम बिथांमोन सावरायग्रा बिथां रन्जित बसुमतारी, बिथां दावबायसा बर' बिथां आरो अरुप कुमार दे आरो सन्जय स्वर्गियारि बिथांमोन बायदिखौ जों बेयाव गेलेनायखौ जों नुनो मोन्दों। खोब रायजोफोरखौ मुहि होनां खेलाया दा नैबे समाव सोमजिगासिनो दङ बा जागासिनो दङ। दा नैबे समाव आङो उदालगुरिनिफ्राय बड'सानि न'खरनि जानानै बयनिसिमबो गोजोन गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। गोजोन्थों। मा बुंगोन दिनैनिफ्राय ISPLआ जागायबाय आरो दासिम गं 8 काउन्सिलनिफ्राय गेलेग्रा आरो पलिटिकेल लिडारफोर सफैनो हादों आरो खासि हिल्स आरो जयन्तिया हिल्स बिथांमोना फैगासिनो दं होननानै जों मिथिदों। जोंनि जि थांखि 6 शेड्युल काउन्सिलफोरनिफ्राय नेसनेल बा कुनु बेबायदि इभेन्ट्सफोरखौ बाहागो लानो चान्स मोना। दा बे हिसाबै जों मोनसे गोदान प्लेटफर्म मोनसे सुरु खालामदों। दा बे हिसाबै बेवहाय जोंहा मिज'रामनिफ्राय जिखिनि काउन्सिल दङ गासैबो फैजोबदों आरो आसामनि काउन्सिल गासैबो बाहागो लाफैदों, त्रिपुरानिफ्राय बाहागो लाफैदों, मेघालयनिफ्राय गार' हिल्सआ बाहागो लाफैदों। दा नैबे गेलेनायनि गेजेरजों काउन्सिलफोरनि गेजेराव खौसेथिया गोख्रों जागोन होननानै आं फोथायो आरो बे प्लेटफर्मनि गेजेरजों बे काउन्सिल एरियाफ्राव जायफोर जोंहा मोजां गेलेगिरिफोर दङ बिथांमोना नेसनेल इन्टारनेसनेल गेलेनो थाखाय मोनसे मोजां लामाखौ मोननो हागोन, सुजुगखौ मोननो हागोन होननानै आङो मिजिंथिदों। दा बे ISPL खेला होनायनि गेजेरजों लाइमोनफोरनि माबाफोर जौगानाय लाइमोनफोरनि थाखायनो बे खेलाया जोंनियाव गोबां खेलाफोर जायो आन्डार 14, आन्डार 17 बेबायदि। दा नैबेयाव जोङो जोंनि एरियानि पटेन्सियेल जायफोर माने टेलेन्टेड प्लेयार बिथांमोनखौ जोङो बेनि गेजेरजों सायख'नो हागोन आरो बिसोरो बेनिफ्रायनो नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलाव गेलेनो थाखाय सुजुग मोनगोन।